दिनै कमलपुर बर'गुदि फरायसालियाव जेनाखि सानसेनि हाबाफारि लानानै बिजाब बिख'नाय मोनसे हाबाफारि सिलाफोथार दख'रा हाजिरा मोननाय फोरोंगिरिफोर बेवहाय फैनानै सारा माबायदि दिनै बेवहाय कमलपुर गामियाव फैनानै जिराय मोननाय फोरोंगिरि बिथांमोनहा गांसे बिजाब बेखेवनो होदों। बिजाबनि मुङा फोरोंगिरि आगान। बेखौ बेखेवनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबादि जानांगौ इयुनावबो बिथांमोनहा खामानिखौ मावलांबाय थागोन आरो इयुनाव साबसिन खामानि मावगोन होननानै आं आसा खालामो। साराथ' गोबां बिजाबफोर लिरबोबाय। बेनि गेजेराव बे जाखांफुनाय लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानो आरो फरायगिरि लिरगिरि बिथांमोन? आंथ' बिजाबखौ लिरबाय लिरनाया आं 22सो जाबायानो। होमब्लाबो आंनाव ओरैबायदि रोंगौथि दं जे बर' मानसिफ्रा बिजाब फरायनो नागिरा। नाथाय बर' बिजाब बर'आनो जा बा इंराजि बिजाबानो जा बा गुबुन गुबुन बिजाबानो जा फरायनांगौ आरो बिजाब फरायबासो मिथियो। जों जेरैहाय बिजाब फरायनानैसो गुबुन गुबुन थाखोखौ पास खालामबोदों, दासिम प्रफेसार जादों आरो गोबां मिथिनो हादों। दा बेबादिनो इयुननि बर' फरायसाफ्रा जाहाथे फरायनायाव गोसो होयो। जेरैहाय जों बाहाय सिलाफोथार आनसलिकआव डक्टर फरायबाय थानाय जों 7 मोनदों, MSc फरायबाय थानाय 7 मोनदों आरो बेबादिनो गुबुन गुबुन आयदायाव फरायनाय जोङो नुनो मोनदों आरो दा बेखौ जों खोनानानै जोबोद मोजां मोनदों आरो गोसोआव गोजोननाय मोनदों। सारा इयुन समाव माबाफोर बिजाबफोर दिहुननायनि सानबावदों नामा? दा बिजाबखौ आङो दिहुनगोन, नाथाय फराय बिजाबसो जागोन। बि आरो MA थाखोनि फराय बिजाब आं दा लिरगासिनो दं। बेनिखायनो साबजेक्ट जिनिसखौ आं दा लिरनो हाथ'वाखै। कलेज आरो इउनिभारसिटियाव सोलिनाय बिजाबसो आं दा लिरगासिनो दङ। सारनि बिजाबफ्रा कलेज इउनिभारसिटियाव सिगांफोर सोलिदोंमोन? सोलिबाय थायो। आंनि लिरनाया डिब्रुगड़ आरो गुवाहाटि बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो सोलियो आरो सुजुनायाबो सोलियो। दासिम सोलिगासिनो दं होननानै आं बुङो आरो बेखौ। दिनै सारखौबो बे हाबाफारियाव आलासि महरै लिंनानै लाबोबाय। बे हाबाफारियाव फैनानै सारा माबायदि मोनदों आरो बे समाव मा फोरमायनो सानो गोसोनिफ्राय? दिनै सिलाफोथार दख'रा हाजिरा मोननाय फोरोंगिरिफोरनि बे फोरोंगिरि आगान बे बिजाबखौ बेखेवनायाव फैनानै आं ओरैबायदि मोजां मोनदों। बे जि मोनसे जारिमिन, बर' हारिनि रायजो जानायनि जारिमिन, बेखौसो बे जायगायाव गिबि नैबे सिलाफोथार दख'रानि हाजिरा मोननाय फोरोंगुरुफ्रा जोंनो फोरोंबाय। जोंखौ दिनै बिथांमोनहा फोजाखांबाय आरो बाहाय फैनानै जोबोद गोजोनदों आङो। मानोना जोंनि बिदि दिन्थिगिरि फोरोंगुरुमोनहा दिनै जोंनो बयनोबो बे गोजानाव रायजो जाफैनाय बर' हारि आरो सानजा सोनाब सा खोला जेरावबो रायजो जानाय बर' हारिनो नैबे जारिमिनारि बादि मोनसे हारिनि थासारिनि आरो जेखौ जेरैबादि जोंनि सुबुं अनजिमा बेखौबो जों लाखिनायनि मोनसे मोजां जोंनि थाखाय हाबाफारि नांबाय। बेनिखायनो बिथांमोनखौ जोबोद बाख्नायदों आरो जोबोद गोजोनदों। आरो बेबादि बे बैसोआव बिथांमोननि मावनायखौ नुनानै आं बिथांमोनखौ जोबोद गोरबोजों साबायखर होदों। बे आंनि गोसोनि मोन्दांथि आरो गोरबोजों बिथांमोनखौ आं साबायखर होदों। लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सारा गोसोनिफ्राय? लाइमोनमोननि खाथियाव बे लाइमोन जोंनि इयुन जोलैनि बे जेनेरेसननो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोङो नैबे आगानखौ जोङो अरायबो गोजोर खालामनो थाखाय जों बयबो हेफाजाब होनांगोन आरो इयुनाव हारिनि हाबा मावनायाव हारिनि जोंनि रायजो जानायनि थासारि, जोंनि रोंगौथि, जोंनि सुबुं अनजिमा, जोंनि बायदि बायदि हाबाफारियाव थानाय बेफोर हाबाफारिफोरखौ जों जारिमिनारि हिसाबै जों बेखौ जोङो मोनसे दोननो सोलोंनांगौ आरो बेवहाय हेफाजाब होनांगौ। आरो इयुन जोलैया जोंहा मा जानांगौ? जोंनि सोलोंथाइ आयदा, आखल आखु दानाय आयदा आरो जोङो नैबे दानि थासारिनि जे मोनसे जोंहा बायदिसिना निसा जिराद लानाय बिनिफ्राय सांग्रां जानांगौ आरो जोङो गाव गावखौ साफा सुबुं धोन
महरै गावखौनो आरो जोङो न'खरनि समाजनि हादोरनि सारा बुहुमनि साफा साफा मोजां मानसि जानो थाखाय नाजानांगौ आरो नाजायोब्ला जों गाव गावखौ बुहुमाव फसंनानै मोनसे जिबिनि गेजेराव साबसिन जिबि सुबुं जिउखौ जोङो मुलुगाव नेरसोन खालामनो हागोन। बेखौनो आंनि इयुन जोलैफोरनि खाथियाव गोरबोनि हांख्रायनाय आरो बिथांमोनखौ आं बेखौ अरायबो खर'आव लानानै हाबा मावनो थाखाय बिथांमोनखौ आङो गोरबोजों खावलायो आरो मिजिंथियो जोंनि इयुन जोलैया बे हाबाखौ मावफुंनो हागोन। बिथांमोनाव बे रोंगौथिया फैगोन आरो बेबादि हाबाखौ जाहाथे बिथांमोना जेब्लाबो बाया आरो एनसरा आरो हारिनि खौसेथिनि थाखाय अरायबो जाहाथे बे इयुन जोलैनि फिसा फिसौफ्रा मावलाङो बेखौनो आं गोरबोजों खावलायदों आरो मिजिंथिदों।